आंहा HSLC एबा मेट्रिक आनजादा फेल जाबाय आं मा खालामबावगोन आं जि सिमां नुदोंमोन आं जा मिजिं नुदोंमोन बेफोर गासैबो बायग्लिलांजोबबाय आं मा खालामबावगोन आंहा जिहेतु मेट्रिकआ फेल जाबाय बेयावहाय आङो बेंगलराव थांनोसै कलकातायाव थांनोसै मुम्बाइआव थांनोसै दिल्लीयाव थांनोसै आं खामानिफोरखौनो मावहैला बायनोसै बिभिन्न बायदि रोखोमनि सोंलु बायदि रोखोमनि साननाय हनाया गोबां फरायसुला फरायसुलिफोरनि गोसोआव दं जानांगौ गोबां मेट्रिक फेल जाबाय जानांगौ जोंनि बर' ख्रिस्टियानफोरनि गेजेरावबो गोबां सेंग्रा सिख्लाफोर जायफोरा फरायसुला फरायसुलिमोन मेट्रिक लिरदोंमोन हयथ' गोबाङा फेल जादों आरो फेल जानायनि उनाव गोसोआव गोबां लोरबां जादों जानांगौ गोबां रोखोमनि सोंलुफोर फैदों आं मा खालामबावगोन लासिं सिं जाबाय आङो बिमा बिफानो आंनि महरखौ बोरै दिन्थिबावगोन आंनि लोगोफोरनो बोरै दिन्थिबावगोन आंनि फोरोंगिरिफोरनो बोरै आंनि महरखौ दिन्थिबावगोन आं लासिं सिं जाबाय आं बे जायगानिफ्राय खारनोसै हयथ' गोबां फरायसुला फरायसुलिफोरा गोसोआव बेफोरबायदि सानदों अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना जुदि बेबायदि सानदोंब्ला नोंथाङा दिनै बे भिडिअखौ नाय नोंथाङा आंनि बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों गोबां बोलो मोनगोन नोंथांनि जिथु फेलार जानाय नोंथांनि जिथु फेल जानाय नोंनि फेल जानायाव नोंहा रंजानाय नों मोनगोन जेब्ला बे भिडिअखौ नायगोन आरो मोनसे गोदान मिजिं लानो आरो मोनसे गोदान थांखि लानो मोनसे गोदान आरोबाव बोरैहाय फरायफिनबावनांगौ बेनि नोंथाङा बोलो मोनगोन बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन नोंथांमोननो ओरैबायदि सोमोनांथाव मोनसे सैथो जारिमिन लानानै फैदों जि जारिमिनखौ नोंथांमोना गोसो होनानै खोनासङोब्ला नोंथांनि मेगनाव मेगन मोदै गगोन आरो लोगोसे जिउआव नोंथाङा गोबां बोलो मोनगोन आरो नोंथाङा मेट्रिकखौ आरोबाव होफिननो बोलो मोनगोन आरो नोंथाङा साक्सेसखौ मोनगोन दे अब्ला समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो जारिमिन फारसे आवगायलांदोनि बे जारिमिनानो जाहैबाय 1972नि 12 अक्ट'बरनि साउथ आमेरिकानि उरुगियान हादोरनि बाथ्रा आरो बे बाथ्रायाव बे जारिमिनाव दङ मोनसे फ्लाइट मोनसे एर'प्लेन जायखौ उरुगियान एयार फर्स फ्लाइट 571 होननानै मोनथियोमोन बे फ्लाइटआ 12 अक्ट'बरनि 1972आव साउथ आमेरिकानि उरुगिया हादोरनिफ्राय चिली हादोरनि राजधानी सेन्टिगिउआव बिरनो थाखाय स्टार्ट होजेनबाय बै एर'प्लेननि सिङावहाय पेसेन्जार हिसाबै जिरायग्राफोरा दङमोन गासै 45 सा आरो बै 45 साफोरनि गेजेराव गोबांफोरानो राग्बी प्लेयार्समोन राग्बी बल गेलेग्रा प्लेयार्सफोरमोन आरो लोगोसे बिथांमोनजों बिथांमोननि न'खरनि मानसिफोर जायफोरा बे गेमखौ गेलेनायखौ नायनो थाखाय बिसोरजों लोगोसे ओंखारफादोंमोन जि फ्लाइटआ उरुगिया हादोरनिफ्राय चिली हादोरनि राजधानीनि सेन्टिग'सिम बिरदोंमोन बे लामाया बेबायदि साननै सानथाम लानायनि लामा नङामोन केवल 3 घन्टा लामायाव बै जायगासिम सहैनो हायोमोन जाय फ्लाइट 571आ चिली हादोरनि राजधानी सेन्टिग'सिम थांगासिनो दङ बे थांनाय समाव बुहुमनिख्रुइ बयनिख्रुइबो गोलावसिन हाजोखौ बारलांनो गोनां जायो जि हाजोआ साउथ आमेरिकायाव दङ जायखौ आन्डेस होननानै जों बयबो मोनथिगौ माखासे गोलाव लामा हान्थिनायनि उनाव पाइलटआ गम मोनबाय मोनथिनो हाबाय जे बोथोरा गाज्रि खालामदों बेयावखाय बिसोरो दान्दिसे सम बहाबा बे हरखौ जोङो बारहोनांसिगोन होननानै बिसोरो आर्जेन्टिनायाव कन्टेक्ट खालामबाय आरो आर्जेन्टिनानि मेन्डुवायावहाय बिसोरो हरसे थाबाय आरो बेनि उनावहाय अखानायै 13 अक्ट'बर 1972 बेलासिनि 2:18 आरोबाव बै प्लेनआ बिरखोबावबाय बेनि उनाव पाइलटआ नुनो मोनबाय बोथोरा गोबां मोजां जाबाय दा बेयावहाय पाइलटआ निजोमै गावनि जिथु सलायनांगौ बेखौ सलायलांगासिनो दङ आरो बिथांमोना हमनो हाबाय जे समा जाबाय जे 3:21 जाबाय आरो बै समावहाय बिथांमोना सेन्टिग'नि गोबां खाथि सहैबाय होननानै मोनथिनो मोनबाय नाथाय 571 फ्लाइटआ दाबो बै एन्डेज हाजोनि बिखायावनो दङ दाबो बारनो हायाखै पाइलटआ सालायबाय थानाय समावनो बै समावनो हरखाबै बबेनिफ्रायब्ला बेबायदि ओरैबायदि गिदिर जोमै फैबाय जेराव जि जोमैखौ नुनाय लोगो लोगोनो पाइलटआ संखि हाबबाय आरो संखिनायजों एसे आन्दायनाय बायदि जाबाय आरो बै समावहाय मानसिफोरा जिहेतु प्लेनआ मावग्लुंजोब्बाय आरो गाखोग्रा बेयाव राग्बी प्लेयार्सफोरा गोबाङैनो गिबाय आरो लोगोसे बै समावहायनो उखुन्दै जिहेतु उखुन्दै जानानै दङ गुफुर जानानै दङ प्लेनखौ सालायबाय थादों नाथाय प्लेनखौ सालायबाय थाब्लाबो बे उखुन्दैखौ बारनो हायाखैमोन आरो जेब्ला मेगना नुबाय अब्लाना आचानक हरखाबैनो सिगाङावहाय मोनसे गिदिर हाजो नांथारसिगोन आरो बेखौ नुनानै पाइलटआ गावनि हेलिकप्टार जिथु सालायनाय दङमोन बेखौ बोखोनानै होदों आरो गोजौथिं बिरखोनो हास्थायदोंमोन नाथाय बिरखोनो हायाखिसै पाइलटआ फ्लाइटखौ बोखोनो थाखाय गोबां नाजादोंमोन नाथाय आफसोसनि बाथ्रा जे
पाइलटआ प्लेनखौ बोखोनो हायाखिसै आरो बियो हाजोजों एक्सिडेन्ट जाबाय। जिहेतु पाइलटआ प्लेनखौ बोखोनो हास्थायदोंमोन, दा बेयावहाय उननि बाहागोआ हाजोआव नांबाय आरो उननि प्लेन बाहागोआ बायबाय आरो बे बायनाय लोगो लोगोनो गाखोना थानाय पेसेन्जारफोराबो माखासेफोरा बारजों बिरफालांबाय। बिनि उनाव प्लेनआ माखासे गोजान जायगासिम थांनानै नांथाहैदों आरो बै समावहाय नुनो मोनबाय जे गासैबो प्लेनआ गोबां नस्थ' जाजोबदों आरो सिङाव थानाय गोबां मानसिफ्राबो घायल जादों। बे एक्सिडेन्टआ जादोंमोन एन्डिस हाजोनि गोजौआवहाय, जि गोजौआ 3570 मिटार गोजौआव दङमोन। बे फ्लाइटआव गासै एक्सिडेन्ट जानायनि सिगाङाव 45 सा पेसेन्जार दङमोन, नाथाय एक्सिडेन्टनि उनाव केवल 33 जनल' पेसेन्जारफोरा गोथाङै दङसैमोन आरो जि पाइलटफोर दङमोन, पाइलटफोरा थैखाबाय। जि फ्लाइटआव गासै 33 जनफोरा थांनानै दङ, बिसोरनि गेजेरावबो गोबां बेक्तिफोरा सोरहाबा आथिं बायजानाय, सोरबा गोदोना बायजानाय, सोरबा मेगन खाना जानाय, सोरबा आखाइ बायजानाय, सोरबा आसि बायजानाय, मोदोम दोलानाय गोबांफोरा घायल जानानै दङ। आरो दुखुनांथावना बाथ्राया बे जे बिसोरो बबे जायगायाव एक्सिडेन्ट जानानै दङ, बहा दङ, बेफोर गासैनिबो जेबो डिटेल्सआनो बिथांमोननि आखायाव गैयामोन। बासिनानै थानाय 33 जन जिथु पेसेन्जार दङ, बे पेसेन्जारफोरनि गेजेराव केवल सानैल' बेक्तिया बारा घायल जायाखैमोन, एसे बोलोगोरायै दङमोन, जायनि मुङा रबार्टो केनेसा आरो गुस्तानो जार्बिना होननाय। बिसोर सानैयाल'सो एसे गोगोम दङमोन आरो बिसोरो अलरेडि सासे मेडिकेल डिपार्टमेन्टनि स्टुडेन्टमोन। दा बिसोरो गोबां बोलो खालामनानै नायगिदिंबाय सोर सोर मोजां दङ, सोर सोर मोजां गैया, आरो जायखौ हागौ जाबायदि हायो बिसोरो सहाय होनायसै। प्लेन एक्सिडेन्ट एबा फ्लाइट क्रास जानायनि 1 घन्टानि उनावहायनो मोनथिनो हाबाय जे चिली हादोरा थर मोनबाय जे मोनसे एर'प्लेन जिथु फ्लाइट दंमोन 571, जाय जि 571आ उरुगियाननिफ्राय फैदों, बे फ्लाइटआ क्रास जाबाय होननानै बिसोर मोनथिनो मोनबाय आरो बिसोरो लोगो लोगोनो हेलिकप्टारफोर लानानै, रेस्किउ टीमफोरखौ लानानै गोजौ फारसे नायगिदिंफैबाय एबा नायगिरफैबाय। चिली हादोरनि नायगिरग्रा टीमा फुंनिफ्राय लानानै मोनासिम सानसे नायगिरबाय, नाथाय बिसोरो नायगिरनानै दिहुननानै हायाखिसै। मानोना प्रब्लेमा जाहैबाय, मोनसे प्रब्लेम दं जाहैबाय, बे प्रब्लेमा जाहैबाय जि फ्लाइटआ क्रास जादों, बे फ्लाइटआ गुफुर कालारनिमोन आरो लोगोसेयैनो जि जायगायावहाय फ्लाइटआ क्रास जादों बे जाहैबाय गासैबो बरफजों बुंफबनानै थानाय जायगामोन। आरोबाव जाय पेसेन्जारफोरा गोबां घायल जानानै दङमोन, बे घायलफोरनिफ्राय गासै 7 आरोबाव थैबाय। दानाबा 33निफ्राय केवल 28 पेसेन्जारल'सो गोथां दङसैमोन। जिखिनि पेसेन्जारफोरा गोथां महरै दङ, बिसोरनि गोसोआव बेनो साननायमोन जे जोंखौ गाबोननि समावहाय रेस्किउ टीमा नायगिरफैथारगोन आरो जोंखौ बासायगोन होननानै बिसोर सानबाय आरो बेबायदिनो बिसोरो दुखुयैनो बे फ्लाइटनि सिङावहाय जायगा बनायनानै उन्दुनायसै। गोबां गुसु, अब्लाबो बिसोरो मेनटेन खालामनानै थानायसै। अखानायै 14 अक्ट'बर फैबाय आरो 14 अक्ट'बराव थारैनो आर्जेन्टिना, चिली आरो उरुग्वेनि गासै 11टा रेस्किउ टीम एबा रेस्किउ हेलिकप्टार फैदों आरो बिसोर नायगिरफैदों थिग जायगायाव जेराव एक्सिडेन्ट जादों, जेरावहाय फ्लाइटआ क्रास जादों, बे जायगायावहायनो फैमारदों। 11टा रेस्किउ फ्लाइटनि गेजेराव 3 एर'प्लेना बिसोरनि साथिं बिरलांदों। बै समावहाय जायफ्रा फ्लाइटआव एक्सिडेन्ट जानानै थानाय फ्लाइटआव जि 28 जन पेसेन्जार दङमोन, बिसोरो सिन्था खालामदों जोंखौ माबायदि नुगोन बेखौ सिन्था खालामनानै बिसोरो आइजोफोरनियाव जिथु लिपस्टिकफोर दङमोन, बे लिपस्टिकफोरजों SOS लिरनो होननानै, नाथाय बिसोर उनाव रियलाइज खालामबाय जे लिपस्टिकआ थोजासे नङा। बिनि उनावहाय बिसोरो गावसिनियाव जिथु थानाय लागेज दङमोन, बे लागेजफोरखौ बाहेराव लाना फैनानै मोनसे क्रस सिन बानायदोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा, जि रेस्किउ टीम दङमोन, बे रेस्किउ टीमा बिसोरनि बेफोर खामानि मावनायखौ नुवाखिसै आरो 14 अक्ट'बराबो जोबलांबाय। बेबायदिनो फ्लाइट क्रास जानायनि उनावहाय 8 दिन जाबाय। 8 दिनसिमबो बिसोर नायगिरबाय, नाथाय जेब्ला 8 दिन सफैबाय, 8 दिनावहाय जिथु नायगिरग्रा टीमफोर दङमोन, नायगिरग्रा टीम आरो लोगोसे सरकारा आखाइ दिखांबाय जे 8 दिनसिम रावबो गोथाङै गैलिया खोमा, रावबो गोथाङै थानाय नंलिया, गासैबो थैजोबखाबाय, जों नायगिरनाबो मोनाखिसै होननानै बिसोर आखाइ थिखांबाय जे बे रेस्किउ अपारेशनखौ बन्द' खालामनांसिगौ होननानैहाय। थ' बेबायदिनो 8 दिनावहाय गासै नायगिरनायखौ गासै हादराबो बन्द' खालामबाय जे ओरैखाबाबो एक्सिडेन्ट जानानै फ्लाइटआव गासैबो थैखाजोब्बाय, जों बेखौ नायगिरनानै मोननाय नंलिया आरो मानसिफोरखौ बासायनो हानाय नंलिया होननानै बिसोरो अफ खालामबाय। एक्सिडेन्टनि उनाव 11 दिनसिम बिसोरनि आखायाव जाफोर दङमोन, बिसोरनि आखायावहाय जानो थाखाय एसे एनै ओरैनो लानानै थानाय जिफोर दङमोन, बेफोरखौनो बिसोरो जायै थांनानै थाबाय। प्रियफोर, नोंथांमोना मोनथिगौ ना, 3750 गोजौ मिटार गोजौआवहाय बिसोर दङ आरो जेरावहाय
जिब जुनारबो जेबो गैया, दंफां लाइफांबो जेबो गैया, केबल दङ बरफल'। आरो बिसोरनि आखायाव दायो जानो थाखाय थांना थानो जिथु जानो नांगौ बे जानाय आदारफोराबो गैयै जालांबाय। जिखिनि दङमोन एसे जानानै बिसोरो थांनानै दङमोन। दा बेयावहाय गोबां मानसिफोर जिखिनि दंबावोमोन जानायनि आंखालनि थाखाय बिसोरनिफ्राय आरोबाव माखासेफोरा थैबावबाय। दुखुनांथावना बाथ्रा, थांना थानो थाखाय बिसोरो एर'प्लेननि जिथु जिरायग्रा सिट दङमोन, सिटनि सिङाव थानाय जिथु कटन दङमोन, बै कटनखौबो बिसोर जादोंमोन। आरो लोगोसे जि सिटआव लेदारजों बानायनाय जायोमोन बै लेदारखौबो जादोंमोन। नाथाय बेफोरखौ जानायनि गेजेरजों बिसोर गोबांसो बेरामि जादोंमोन। आरो लोगोसे बिनि उनावहाय सोमोनांथाव बाथ्रा, नोंथांमोना सोमोनांगोन बे बाथ्राखौ खोनायोब्ला। थांना थानो थाखाय मानसिफ्रा मा खालामनो गोनां जायो? बिसोरनि साखाथियाव दङमोन गावसोरनि लोगो, गावसोरनि रिलेटिभ्स, क्लासमेट्स, गावनि परियालफोर थैना थानाय दङमोन। सासे बेक्तिनि माइन्डआव बे फैबाय जे, गानेशानि गोसोआव फैबाय जे जोङो थांना थानो थाखाय जोंनि जिथु लोगोफोरनि गोथै सह बेखौनो जानांसिगोन होननानै। आरो थारैनो गानेशाया गिबि खेब जाग्रोबाय। जानो गोनां नङामोन, उपाय गैयै थांना थानो थाखाय जादों। बेनि उनाव गोबां लोगोफोरा, गोबां थांना थानायफोराबो हास्थायदों जानो, नाथाय जानो हायाखै। बेबायदिनो समा बारलांबाय आरो साननैनि उनावहाय नाथाय बयबो गोथै सहखौ जानो गोनां जाबाय आरो जाबाय। प्रियफोर मोनथिगौना, 28 सा पेसेन्जारनि उनावहाय केबल थाङै 19 जन सा पेसेन्जारल' थाबाय। जायफोरा बासिनानै थाबाय बिथांमोननि गोसोआव दायो मोनसे रियलाइज फैबाय जे जोंखौ नागिरनो थाखाय रावबो फैनाय नंलिया। जों जुदि थांना थानांगौब्ला, जों जुदि थांना थानोब्ला जोंनो माबा मोनसे बुद्धि खालामनानै जोङो बे जायगानिफ्राय ओंखारलांनांसिगोन। जोङो नाजानांसिगोन, जोङो दावहा नांनांसिगोन जों थांना थानो थाखाय। बे बाथ्राखौ बिसोरो हमदांनो हाबाय, बुजिनो हाबाय। नाथाय मेलेमावसो सानदों, गोसोआवसो सानदों मिथिंगाजों दावहा नांनो होननानै। सहस नङा, मानोना बिसोरो 3570 गोजौ मिटार गोजौ जायगायावहाय दङ, जेरावहाय बरफल'। सा सानजा खोला सोनाब बिथांमोना जेबो मोनथिया बबे जायगायाव दङ आरो बोरैहाय थांगोन, बहा नागिरहैगोन, बहा सोरनिफ्राय मदद मोनगोन। खारन बिसोरो फासिनानैसो थादों। 11 डिसेम्बर क्रास जानायनि 59 डेजनि उनावहाय आरोबाव 3 पेसेन्जारा थैबावबाय। दायो थाबाय गासै 16 जन पेसेन्जार। बे बासिनानै थानाय 16 जननिफ्रायनो 3 बेक्तिया मदद नागिरनो थाखाय बिथांमोना गोहो खालामनानै ओंखारबोबाय। बबे दिगथिं थाङोब्ला सोरखौ मोनहैगोन बेनि जेबो मोन्दांथि गैया। गोजौआव केबल गुफुरानो गुफुर गोनजा, सा सानजा खोला सोनाब जेरैथिंबो बरफ गोनजा। अब्लाबो बिथांमोना गोहो खालामनानै ओंखारनायसै। सानसे बारलांबाय, साननै बारलांबाय, सानथाम बारलांबाय। जि जायगायाव क्रास जादोंमोन बे क्रास जानायनिफ्राय बिसोरो प्राय 10 दिन आवगायलांबाय थाबाय। नाथाय जेरैथिंबो बरफानो बरफ, हाजोआनो हाजोल' नुनो मोनो। आरो बै समावहाय जेब्ला 10 दिन जाहैबाय अब्लाना बिसोर मोनसे थिखिनियाव सहैबाय आरो थिखिनियाव सहैनानै मोनसे दैखौ नुहुरनो मोनबाय, दैसा नुहुरनो मोनबाय। आरो बे दैसा फारसे थांबाय। दैसा मोननाय लोगो लोगोनो बिसोरो एसे गोसोआव बोलो मोनबाय। आरो बै समाव बिसोरो 10 दिन हान्थिनायनि उनावहाय बिसोरनि मोदोमाव हान्थिनो हानायनि बोलो गैलियामोन। नाथाय बै समावहायनो दैखौ मोननायखाय बिसोरो दै लोंबाय। आरो बिनि उनाव गोजान जायगासिम नायहरोब्ला सासे मानसिखौ नुहुरबाय, जेरावहाय सासे बेक्तिया गावनि आबादखौ नायफैदोंमोन गरायजों लोगोसे। आरो बैसोर मानसिफ्रा गोबां गाबज्रिदों, नाथाय गाबज्रिनायखौ बै मानसिया खोनायाखै, मानोना गोबां गिदिर दैसामोन आरो बे दैसानि साउन्डजों गाबज्रिनायखौ खोनायाखै। नाथाय दान्दिसे समनि उनावहाय गाबज्रिनायखौ खोनाबाय। आरो बेनि उनावहाय जिहेतु माथो रावफोरखौ मोजाङै बुजिजोबलायनो हाया, दा बेयावहाय बै गरायजों फैनाय मानसिया बुंलांबाय, टुम'र' आं गाबोन फैफिनगोन होननानैहाय। थारैनो बेबायदिनो समा बारलांबाय आरो बै समा फैबाय आरो बै मानसिया पेन आरो बहि लानानै फैबाय। बेनि उनाव बै सानखालि अन्थाइजों जुथुमनानै बै मानसिफोरनियाव गारहरबाय आरो बैसोरो बे पेपार आरो कलमखौ लानानै समयसाखौ लिरनानै हरबाय। आरो बिसोरो बे लाइजामाव लिरदोंमोन जे जोङो बेबायदि एर'प्लेन क्रास जानायनिफ्राय फैदों, एर'प्लेन क्रास जानानै थानाय आरो जोङो थाबायनो हानाय बोलो गैलिया, जोंनियाव जानाय गैलिया, जोंनियाव गोहो गैलिया, जोंखौ बासायदो होननानै बे लाइजामाव लिरदोंमोन। आरो बे लाइजामखौ बैथिं गारनानै हरफिनदों। आरो बै आबादारिया बे लाइजामखौ लानानै खाथिनि सोरखार जिथु आर्मि दङमोन बे आर्मिखौ लोगो हमहैबाय आरो लाइजामखौ होबाय। आरो बेनि उनावहाय
बै सिलि देशनि जिथु आर्मिफोर दङमोन बिसोरो रेस्किउ टीमखौ लानानै फैबाय आरो बै समावहाय जेब्ला बे लाइजामखौ मोनदोंमोन आर्मिफोर आरो लोगोसे बै आबादारिया सोमोनांदोंमोन जे दिनैनिफ्राय प्राय 2